फिथा मावबाय नै फुङावनो जोंनि थाखाय Hey everyone, good morning. Jini mane फुङावनो देलायनानै जों माने मन्दिराव थांनो नागिरदों आरो मादै मोनजों बे कनि सरगियारि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि कनि सरगियारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनो थालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नायलांगोन होननानै स' फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे थारनोबा फुजा खुलुम थांसै जोंहा नै फै जा बुब्लि फुजायाव बुगालेले सोदोबदो माथो Oh my god माने पेट पेट गाखोनानै थांबाय आरो जोङो फाइनालि जों मन्दिराव मोनफैबाय नै ओमफ्राय माने जों साथि लानोसै आरो न'आव लानानै थांखायोमोन नालाय बेहायनो मोनखाजोबो किउआवसो होनाय साथि ओमफ्राय धुप बिबार गासिबो मोनखाजोबो आरो माने मोनसेयाव 20 रां करिहाय फरायनो लाखांनानै मन्दिराव फैबाय आरो जों खुलुमनो हाबफैबाय ओमफ्राय नै जों दा खुलुमखांनानै थाबायनानै फैबाय आरो न'आव थांसै जों ओमफ्राय जों न'आव सफैबाय ओमफ्राय आबैया नै जों मालाय सौराय एवगासिनो माने बेफोरबायदि थावआव सौराय एवनाय नुफेराखैमोन आरोना फार्स्ट टाइम दिनैसो नुबाय आरो आं एवनाय खोनाबाय थाखादोंमोन माने थावआव एवो आरो माने सौरायखौ नुफेराखैमोन आरो दिनैसो नुबाय तारमाने अबेबा थाव नाङैफोरा माबा अर नाङैफोरा बेरनाय नङाना जाराम जाराम खालामबा गेस्रेम जागोन बुरजा सावखांबाय सौरायखौ ओमफ्राय आबैया नै माबाखौ सौरायखौ सावखांबायमोन बिनि उनाव आङो बिबार बख'लायालासेनो माखौबा एन्थाब फिथा सावलायबाय आरो नै लोगोफोर रोङाबाबो सावनो सोलोंनायबाय आङो लोगोफोर एन्थाब फिथाखौ हाय होन मा नाम नोंनिया नों बेसे क्लासाव फरायो LKG अबे स्कुलाव फरायो आयो मोजांथार नै बाबुआ ओइ देरहा ओइ बुब्लियाबो नै नेहालाबो फै सानदो गुसुयाव ओमफ्राय नै नेहालनि फंबाय नंगौना फंबाय जायो अ